ना बैसोदोनो नों दाबो सेन सानो रोङा बिसिना सिङाव थानानै उदै बुलांदां जादों बिमा बिफानि सानायखौ हारामि दाबो मोसौ मासे खानो रोङा हालेवनोबो रोङा लावथिबो सेमरा अ नोंनि हालेवनाया नांगोल जायो खाला मैथा Terikat. ए बिमा बिफाजों नांलाय थायो नोङा दा नंखाला Kera, mana kera nilai? माला गोदो हनै दैबाना जादों ना सिंगि मागुर फैदों थिंगिना फैदों ना थथागालि फैदों बे जाहैबाय हाजो खर'आव बे माने माबा मैदेर ना माबा थैनाय गेसाव जाना फैनायसो बे नाया ए बिखो जाया माला दुनियानि मानसिया उदै बुंदों जायै जायैनो गोदोर गोलाव जादों जाना जानाया बुरि खाख्रेखै जालाय बे गोदोनिफ्राय ना जानानै आरो नाल'ब्रा जागोन फिसाला जानो थैनो समाव जानांगौबा मा जागोन जों दिनै हादान लाबाय एबेसे जालांबाय न'से फुलांदों मैदेर सिफाय जादों सोर मिथिगौ जों नुवाखैनोबा नोङो आंखौ बिदि जेरा हमनाङा फिसाला नोंखौ दानो फैगोनसो बे बुरि फांग्रा रागार हामथारलालै आङो रायबो फै रायाबा सासेल' फिसाला साला मावनो फुरिया बै ओंखाम मावनो रामाखैलाय खामानि गैथारला जानायल' बेबो मोखां सुनाया खुगा सुवालासिनो गेलेग्रोना सिन्दुर फुनना सनासो फुनना थाग्रोबावदोंब्रा आमानो दाब्लिफोरबाय थाखो बुजान जानायखौ नुवाखै मुलि फुना होनो थिनायखौल' फुनाखै दिनै हराव फुना माथो आंखौ थाफाखानो आया माथो ना सायाखैनो रायगा जोंगासिनो सेननि नाया सायो दं मा गासिबो ना सेननि नाल'ब्रा थाखायो दा खुगा सुना मारबाय ओंखामा संजा सेंग्रा सुवा हाबाथाय मोदोमाव सायो गोरि गिदिर मोनबा हिन्जाव खाख्रेबनो जाहोना लोदोदो बुंहोगोन आं नारें लादोंमोनलै है नारेंजोंलाय बोरै जानोब्रा दानगारजोबगोनसो बियो निसा हमजालाय होमबा मा मोनसे ज' मैथाया सेन जाबाय थायो बारस'नोसै ओरै बारस'नोसै ओरै नाय दंना गैया मालालाय गैयालै मा जाबावगोलै दाहाय माजों जाबावलै थै सेनखौ बिदि सायो सानायाबो जायाखै फाग्ला सेनथै हरदो नारेङा होदां दाय बिजों जाहैनोसै खोमा गैया नाबो गैया नै जायालै जुमायखौ दानगारजोबोसो बिजों जाम्बा नामा थाब ओरै थांगानोसै जायाखैलै र' मोजांसो हाब्बाय हिनजावजों रायजासिन बियो अखाया हिन्जावा जिबायदि खाख्रेबनो ना आया माथो नायालाय मासेबो गैयालाय मा नारें फिथाइ साब्लानाय थाखो इयावलाय नारें फिथाइथ' गैयामोन बोरै हाबखो नै माथो इयावबो हाबनासो दं आया रायजालायबाय आरो गैला दिनैबा हले मोजां साफिना गालांसैला
माथो नायालाय माथो मासेबो गैया नायानो गैयालै माब्रै जाखोथाय माबा मालाय खाथिफोरना जि मोजां मोजां ना मोन्दों आंनाव माबा नारें फिथाइसो हाबना थाजोबदों नोंगौ हौवा नाखौनो सानो रोंखाया सानो रोङोलै मा रोङा जानो बेखौ आङो एकदम बे खदालजों ओरै जावलायबाय हाखौ ओमफ्राय गेजेराव ओरै लामा दोलायनानै सिनखौ ओरै सिङाव हाग्रा होलायनानै सिनखौ बहायना ओरै हा सायाव होलायनानै एथ' मोजां सानालाय आरो मा साबावनांगौ न' खाथि नालाय माथो दाउखा लानानै मेरला बुरजा बुरजा ना सानानै लाबोगासिनो नालाय माथो रोङा बेनोथ' आंबोथ' मोजां सादोंमोनब्रा बावलाय नारें फिथाइसो बोरै हाबना थाखो बोरै मिथिला दा रायजादोलाय नोङो आइजों बेनालाय बिदिनोसै थ' नायलाय मोनसे आयदा मा आयदा बुंदो दंना गैया दाहायनि मोनगोन ना मोनाब्रा गैया नाया एसे गंनैसो थाब खालाम मोनामदोंलै मोनामखायो ना सुवाखै नोंलाय hey oi देलाय अबाव थांखोब्रा माथो लामासो सिबिगासिनो दं दिनैबा हले सिमा मोजां मोनदोंलै ना मोनगोन बायदि मोनदां र' जाहोथारलां दिनै रद' ना मोनगोन आङो जाम्बिलाय आरो मैथा गोखैखौ खानाङा मैथा बांगालखौ खा नों दाख्लै मैथा गोखै खाना नेनायखायनो नाखौ मोनबोआखै आं मोनगोनसो सानफ्रोम नालाय थाङो मास मोनबा दिनै मोनगोनब्रा एथ' सिमां मोजां नुदों आं एकदम फिथिख्रि ज्राव मोननाय माबा मोननाय ना फैसाफोरसो मोनगोन नामाथाय बे बिमा बुरिखौ दिनै गोदोना बुंलायजासे जाहोगोन आं मिथिबाय नायथारनां बेसेबां ना मोनबोयो दिनै मोनगोनब्रा सना दे र' थाहैनां आरो लामायाव थाबाय थाना नों लामायाव नाखौ जमबाय थाबानो ना मोनबोआ आं मिथिबाय दे लाना फै जागोन ना मावा जागोन मैथा बांगालजों जागोन थानो होलायाखै बे हौवाया दिनै मैथा बांगालसो थानो होलायदों मैथा नायथारनायसै मैथा गोखैसो मोजां मोनथारो खाखांना लामायाव नायनोसै आं नायबाबो ना मोना नायथारनां दिनै दिनैबा हले सिमाङाव नुनाय सिमाङा नाखौ मोनथोलै खाख्रेबखौ मोजां जाहोथारनो आंहा दिनै आयै नै माथो दिनैबो खालिसोलै ना गुदुं साथेनायफ्रासो बोरैबा जादों नङाब्रा आंनालाय नै बेलाय मा बुस्थु जालायखो बेलाय सोरनि आदारनिफ्राय थाफैखो आन्दार फैनाबो गिदिरथार नाया गिदिरमोनलै बियो बाफ्रामना गना थालांबाय बियो बा र' बेखौ दिनै मोजां साथारनांगोनलै आङो दिनैबा नाखौबा मोनबोगोन ना मोनबोआ थानो हाला उदैया खें मुखिबाय थायो ना लाबोयिनि माथो फैबायबो दिनैबा नाखौबा मोनबोगोन ना मोनबोआखै ओरैनायालाय माथो दिनै खबाइखौ गिलिरलै नुलायलायदों मा बेसेबां ना मोनबोदों नोंलाय आयौ माथो बेलाय सोरनिबा आन्दार फैनोसैलाय नोंनालाय माथो बेबायदि खालारनि गैयामोनलाय नङालै खाख्रेब आं दिनै आसुरितसो जाबाय मानो मैयाबो नारें हाबना थाबाय
आरो बे सेन सिङाव बे आन्दारफिना बोरै हाबना थाखो दानि नाफ्रा आन्दारफिन गानग्रा जाबाय नङाब्रा ना Hai, karena para naya anda pinkan bermain nama. आन्दारफिन गानाबालाय बे आन्दारफिना आंनि सेन सिङाव बोरै थाखो बे नाया गिदिरमोन Langdang ini senau. नङालै नाया गिदिरमोन बेनिफ्राय आन्दारफिन गाननायमोन ओमफ्राय बाब्राबनानै गलांबाय नालाय बे आन्दारफिना थालांबाय आख' Serba langa tangdeng ning nakau anda pinkan kesana ngalampai. Naya ni serba anda pinkan bermain nama. Homnanggo, bisurku homnanggo. Sampram ning naya ku mau betai betainya. हमगोन सानजों हमगोन एबार होद आं गाननो गैया बेखौ सुना गाननोसै Karena lihat siapa pressure ni anda pinkan biper kan. थ' Lo suruh mana? Hara, naya lai. Oh deh, misalnya nak. Nasa ini anda pensiun aku dengar. Oh, ni sana. Bima pas sana lu sana ni sana. Kamu jangan maaf lagi sampai satu. जेबो गैया मा गैया ओंखाम जानो हायो नोमाब्रा Ongsriku ang launango. गासिबो ओंख्रि बायना जानांगौ फैसाफोरखौ सना रुफा बायना गानजोबो नालाय Bayna होनायखाय आहाय आफानिफ्राय लाबोना बायनानै गाननायानो. सेन सायोबाबो नाबो मोना खावबाय नोंसो खावजाबाय थायो. दा जमनांगौ. दा मोनो जमा नांगौलै जादों ओंखामा बिदिनो. ओरै जामब्रा बिदिलाय माबाफोर दंबा मेला बायदो थां नाबो हमनो हाया नोङो जेनाव. खालि बाथोनफोरखौ देहैला बायदोब्रा आं मोनथिया. बिदिनो दा. देलाय जादों नोंसिनो जादो बे दाउखौनो आथिं ससे गांखं ससे फारफा फारफा देना जाबाय थानांसिगोन बे मोदोम गैयै हारा गोजा बे हिन्जावखौ लाफ्रांनानै अलसिया हिन्जाव बाथोन देनो थिनबाबो देया दै गोदो गोसोथोना लानानै दायो बक्सबायसो थाबावदों आंखौ. गोदो गोसोथोनायाव एसे मोजांमोन नालाय दाना माथो गाज्रि जालायखो? एसे खाख्रेबलाय एसे गाज्रि जालांलाय नोंनो ना हमना जाफैनो हायाबालाय मारैथो खालामनांगौ जाखो? देलै दे थांदो ओइ जादोलै जालाय दे Hei, mana ngelai pagi sesahang lah tadi. Biskon mati jinan kadang ngelai. 비마 에이 이제 뭐 이따가 뭐지 뭐지 난 가요 이제 샤프이 돼요 어이 누군 나이 강나시 어이 다 나이 라이트 아이 시내 란짜 구플레나 보이죠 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 한 그나도 맛이 다라고 그거 갑든 마트 에이 차라 에이 시끄러 에이 사라 갖다 셀 시끄러보자 메이트 고가 너서 고라 하래 그거이 능년 나를 고전 에이 안더핀 고시 스네나 갖고 살라 खावमारिसिम नङाबा आं एकदम मोजां साखाथारो नुवाखै बेखौ नोंसोर फोथाया ना मोननो रोङा होनो बे मानसि खावनायसो गैजो नाया नाङोब्रा मा ना जानो खावबाय थायो बिसोरखौनो होसोना बुनो हादिया नोङो मोनदांबायब्रा थाफ्लियाव गंसे मा बालि हौवा नोंलाय बे मोनाखै बियो बे बिजौआबो नांबावाखै बेनाव नांदों नै बिजौआ नांदों होसोना मोजाङै बुबानो जायोमोन ना मिथिं लिंगोन थ' बिसोरखौ उदे खेबजों नांगोनलै सामब्राबो गोसाथारना दिनै खाफालफ्रानो जेबो मिलायथारलाब्रा माथो दाख्लैबो थांबाय गैया बिमा ओइ बाथोनफोरा जादोंना जायाखैब्रा बे आन्दारफिन सोना गारबोनायखौनो सोर हिन्जावजों उन्दुनायाव सुना गारफ्लांखो बियो होनना दांगासिनो आंखौ नोंना आन्दारफिना गोमाबाय नालाय बिदि दाय हमजाखासिनब्रा माथो मोनदों होननानै बे गेसाव साव मोनामब्रुंलायनायखौलाय नोंलाय सेराव सोलाबायनाय जाखो ओइ एबारनिफ्राय
बेबायदि खावनायजों जेबो लाब जालालै जानाय लोंनायनि थाखायल' खालामगासिनो बुंदो माबा मोनसे लामाफोर ओंखारबाय बे गय खान्थाल थाइजौ बारि जायगा जायगा नागिरनानै बबेयाव मा दं गय माबा माबि खालामनाय प्लानखौसो लानांसिगोन आइडिया गाज्रि नङा बर'फोराबो बिराद गय गायग्रा जाबायना खाथि खाला मोसौ बेफारि जाफ्लालाबायनानै बांगालफ्रासो हरना हुरना खावना लाङो जों हाया नामा हायो हानाया हायो नोंथां बिमा ओइ बिमा लाबदोलै बाथोनफ्रा मा दाबु मा फोनोब्रा दा मोनामफुंजोबजोबलायसै माखौ हरबाय थादों बाथोनालाय फोरो बिमा नोंसिनि बे दंफां सायाव जुमाय लोंनायाव आंहा बाथोन होफैनो सम गैया आंहा बाजाराव थांनांगौ साला दिनैबा हले लिंबा बिबु गोलाव फैलायबावाखै खानायाबोथ' गोदान गानखाबाय बेलेग लाखाबाय बे जेंगावनि गय बारिखौ होहैनोसै आं एबार हारसिंनो साला संबाय थाखो ना नासो खावनो नागिरदों माबा सोरबा ना सोरबा गयसो खावनो नागिरदों सोर बे सिखावना सोर माथो मालिकसो फैबायलै आयौ सोर नोंलाय सोर गय दंफांआवलाय मानो गाखोलाबायदोंलाय आं आनान गसाइसो आयौ आनान गसायानो गस्लाबो गानलाया होनबा गस्ला गाननाय जोमनायजों जेबो सोमोन्दो गैया आं नोंनि गाबज्रिनायावनो फैदों फैमारदों होनबा आनान गसाइ बुं नोङो दानिया मा नांगौ बेखौल' बुं नों आनान गसाइमार होनबा होमारगोनथ' आफा आं बिनायखौ थारैनो होगोन आफा बिदिबा आंखौ समायना नायनो समायना गुफुर गावदां खालामना होदो आफा जागोन जुदि नोंनो समायना जानाय बोर नांगौब्ला नों नोंनि खिथुखौल' आंनिथिं हर खिथुखौ मानो आफा नों जुदि समायना सिख्ला महर जाफिननो लुगैथारदोंब्ला नोंनि खिथुखौ आंनो हरथारनांगोन आफा बिदिबालाय समायना जायोबालाय आंनि खिथुखौ होनोसै आं आफा दे आंखौ समायना खालामदो इसोर नंगौना नङासै बेलाय सल' जनथोनसो खारग'बायलां दिनैनिफ्राय खावथारलालां हे गसाइ इसोर नंमारगौना नंमारासैमोनहाय बेलाय आंखौ एथ' गोसा जना खालामबाय आइदै सिखावसोमोनहाय बे आइदै सिङानो बायबाय खोमाहाय आंना साला सिखावसोना ना सिखावसोमोनहाय बेलाय साला इसोरना थगायदों बियो है थांसैहां आइदै थारला एथ' गोसा जोनानै गालांबायहाय सोरबा Cekau, mau putar mata putar. Anja hogan ses gय खान्थाल ses खावनानै लांजोबबाय नोंसाखौल' खावाखैलै आंनाबो ना साबाबो माबा आन्दारपेन नारें फिथाइ माबा माबि थाबाय थायो ओमफ्राय गामियावबो बिदिनो साफा सोरनोबा मैगं माबा माबि खावदों ओमफ्राय आङो दाख्लै मोनायाव जेला हिनजावजों आंजों जमबाय नुथारदां बै बिबु गोलावजों ओमफ्राय बै माबाया मा होनोमोनलाय बे सन्थला फिसालाया बिसोरखौ दांनांगौसो रायजो राजाखौ लिंनानै दाख्लै एसे आन्दाज मोनखादोंमोन आं होनांगौलै होथारनांगौ बिसोरखौ